फ्रेंड्स जोंनि बे गालसिन लन्थामु बराय हरनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं फार्स्ट टाइम दिनै ट्रेक्टर सालायनो नागिरदों आरोना बेखौ जाहैबाय आं नैबेहाय राउन्ड खालामजोबगोन बे जोंनि न' खाथियावनो ओमफ्राय बेयो ट्रेक्टरा जाहैबाय बे जोंनि न' खाथिनि मालिकनि ट्रेक्टरानो थ' लोगोफोर सालायनायखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम सालायनो नागिरदों थ' सालायनोसै आं दिनै लेट्स गो सालु खालामलायबाय नै सान्दिया बसुमतारिया दाना ट्रेक्टरखौनो सालायसिगोन दख'ना गाननानै ट्रेक्टर सालायलायबाय सुरु होबाय एबाराव सान्दिया ट्रेक्टरखौनो लागायलायबाय ट्रेक्टर सालायदों ट्रेक्टर फार्स्टनि स्ल' नालाय ओंखायनो आं स्पिड सालायबाय एबाराव होबाय सान्दिया ट्रेक्टरखौ लागायबाय ट्रेक्टर जन डिरे ट्रेक्टर ಲೋಡ್ ಹೋಗ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಇದು ಹೊಸೂರು ಫೇಮಸ್ ಅಲ್ಲಿ ಇನ್ ಡೀಸೆಲ್ ಖಾಲಿ ಆಗೋದು ಏನು ಸರ್ लोगोफोर फाइनाली आं सालायखांबाय ओमफ्राय सालायनानै आं नोगोद बिराद मोजां मोनदों माने आं फार्स्ट टाइम दिनै सालायदों जा मोजां ट्रेक्टराबो सालायनो ओमफ्राय आं सालायनानै जा खुसि मोनदों आरोना आं गासिखौबो गारिखौ सालायनानै आं बिदिनो खुसि मोनो ओमफ्राय आं दिनै जा मोजां सालायदों अ माय गड थ' लोगोफोर आं ट्रेक्टरखौ सालायखांबाय थ' एसेनोसैमोन भिडिअआ लोगोफोर बाय बाय